बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। थांनाय 17 सेप्तेम्बर खालाराव चिरां जिल्लानि सिङाव थानाय बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टनि मोनसे भाइराल भिडिअखौ लानानै बिटिआरनि लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारीनि बेरफुसार बिबुंथि उन्दै गथ'आबो बुजियो इसोरखौ सिबिग्रा गोथार धोरोमनि मुंजोंनो जुमाय लोंग्रा फानग्रा आरो लोंनानै रंजाग्रा अनुष्ठाननि मुंखौ होयोब्ला धोरोमनि बेरेखा जायो। हाग्रामा महिलारिया गासिबो बाथ्राखौ बुजिनो हाया। बिथाङा गावनि गोसो बायदि मावदों आरो बेखौ गोरों गोरा समाजनि सानग्रा मानसिफोरा सोंखारिनांगौ होननानै गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बुंथियो। असमिया सावथुननि फावखुंग्रि थामहिनबा मन्त्रि पीयूष हाजरिकानि बिसि आइमि बरुवाया जेंनायाव डिमासा हारिनि सायाव दिहुननाय सावथुन सेमख'रा गोबां नेशनेल इन्टारनेशनेल बान्था मोननो हानायजों लोगोसे गोबां सायख'जानायनि उनाव जेंनायाव बे सेमख'र सावथुननि सल'आव आइमि बरुवाया सेमसाफोरनि हारिमु नेमखान्थि आसार खान्थिखौ गाज्रि रोखोमै दिन्थिनायनि थाखाय दुलाराय डिमासा फरायसा आफादनि आफादगिरि महेन्द्र खेमफ्राया आइमि बरुवानि हेंथायै FIR थिसनो। मुसलपुराव UPPL दोलोनि गेजेराव दुंहाव बिदान्थि सोमजिदों। बावैसो सान सिगां BTCनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि हेंथायै मोन 11 गुदि दालाय कमिटिया खौरांगिरि मेल हांख्रायनायनि थाखाय परेश ब्रह्मनि न'आव गाग्लोबनो फैनायनि अजद। खौरांगिरि मेलनि गेजेरजों राकेश ब्रह्मनि हेंथायै हानजानि संबिजित सिफायनानै खामानि मावनायनि अजद लाबोनायनि उनाव राकेश ब्रह्मनि सानैसो मददगिरिफोरा परेश ब्रह्मनि नखराव नुजाथिनानै लेखा बिलाइ जिख्लाबना गारनाय आरो गाग्लोबनो नाजानायनि अजद दैखाङो परेश ब्रह्म बिथाङा। BTCनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै थानायफोरनि सायाव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि बेरफुसार बिबुंथि। चिरां जिल्लानि मौजाबारि गामियाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव ट्राइबेल नङै सुबुंफोरा हाबना थानाया सैथो आरो जाय हारिनि सुबुंफोरा बेवहाय हाबनानै दङ बिथांमोनजों मोगा-मोगि सावरायदों आरो बिथांमोना हाखौ हगारनो राजि। जायफोरा BTC जोनोम जानायनि आगोल दंखायो बिथांमोना हानि मोनथायखौ मोनगोन, नाथाय बेल्ट एन्ड ब्लकआव बिथांमोना मोननो हाया। बिथांमोननो लामा होनानै बिथांमोनखौ गुबुन मोनसे जायगायाव दोननानै बे बेल्ट एन्ड ब्लकखौ दखल खालामगोन, नाथाय एभिक्शननि गेजेरजों नङा बुजा-बुजिनि गेजेरजोंसो होनना। लोगोसे गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 700 बिगा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै गुबुन रायजोनि सुबुङा फैनानै थांनाय सरकारनि समाव साहा बागान खालामनायखौ BTR सरकारा एभिक्शन खालामगोन बियो 100% सैथो। आरो बे हाखौ मालाबाबो गुबुननो होआ। बे हाया ट्राइबेलफोरनि बर'फोरनि हा आरो बे साहा बागानखौ जावफुजोबनानैसो नागारगोन होनना रोखा बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।